जायफोर दैदेनगिरिफ्रा मावथिफोरा मैया नोंथां बुंनाय बायदि इउपिपिएल हान्जा नागारनानै गुबुन गुबुन हान्जायाव जइन जादों होननानै नोंथाङा बुंदों। जायफोर दैदेनगिरि आरो मावथिफ्रा दिनै जोंनि हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव जइन जाहैदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। हयथ' माबा खारनाव बिथांमोना सानदों जे इउपिपिएलआव थायोबा बिथांमोननि राजखान्थियारि इयुना मोजां जानाय नङा होननानै सानदों। ओंखायनो बिथांमोना गुबुन गुबुन हान्जा बिथांमोना जइन जादों। बिथांमोननि राजखान्थियारि जिउआ इयुना जाहाथे गोजों जायो, बिथांमोना जाहाथे रायजोखौ सेबा खालामलांनो हायो, समाजनि मोजां खामानि मावलांनो हायो। राजखान्थिया सोरबा इउपिपिएलआव दं, सोरबा बिपिएफआव दं, सोरबा कंग्रेसआव दं, बिजेपिआव दं। जेखि हान्जायाव थाया मानो समाजखौ सिबिलांनाय, रायजोखौ हेफाजाब होलांनाय, बेनि राजखान्थिखौ जाहाथे बिथांमोना मावहैनो हायो, बेखौनो आं इसोरनाव आरज गाबदों। लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जे बिसायख'थि खाथि फैयोब्ला नैबे हान्जानिफ्राय बै हान्जायाव थांनाय, बिजेपिनिफ्राय कंग्रेसआव थांनाय नोंथांमोना नुबाय। गोबां दैदेनगिरिफोर कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव थांबाय। दा बिजेपिनिफ्रायबो कंग्रेसआव फैनाय जों नुदों, बा एजिपिनिफ्रायबो कंग्रेसआव थांदों, कंग्रेसनिफ्राय एजिपिआव फैदों, एइउडिएफनिफ्राय एजिपिआव थांदों। बेबायदिनो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ, बिपिएफनिफ्राय इउपिपिएल बे थांलाय फैलाया जाबायानो थायो। दा नोंथांमोना नुदों जे सोरबा सोरबा दैदेनगिरिफोर जायफोर थांदों जोंनि हान्जानिफ्राय, बिथांमोना माब्लाबा बिपिएफआवनो दंमोन, इउपिपिएलआव फैदोंमोन, आरो दा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांदों। बे थांलाय फैनाया सोलिबाय थायो, बाहाय बुंनांगौ जेबो थाया। जायहा जे पार्टियाव थानानै मावनो मोजां मोनो, रायजोखौ सेबा खालामनो मोजां मोनो, समाजनि थाखाय मोजां मावनो मोजां मोनो, बिथांमोना बे हान्जायावनो थानाया मोजां। आरो आं बेक्तिगतभावे हास्थायदों जायफोर बिथांमोना जोंनि हान्जाखौ नागारनानै थांदों, जेखि हान्जायाव थाङा मानो अरायबो जाहाथे बिथांमोना समाजखौ सेबा खालामनाय, रायजोखौ सिबिलांनाय, बेबायदि मोनसे माइन्डसेट लानाय जाहाथे खामानिखौ मावलाङो, बेखौनो आं खावलायहरनाय थागोन।